खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 आगस्ट 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजिदाहाराव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामनायाव पाकि मिया मुंनि सासे सुबुंजों बुथारजादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय इनाम उद्दीन लास्कार। इनाम उद्दीन लास्कार आरो पाकि मियानि गेजेराव सिगांनिफ्रायनो हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाखाबाय थायोमोन। नाथाय बे खेबाव नांलाय खमलाय जानाया बांद्राय जानायनि जाहोनाव पाकि मियाया इनाम उद्दीन लास्कार न'आव थांनानै इनाम उद्दीनखौ लावथिजों बुनानै इनाय बुथारदों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय उत्तर प्रदेश रायजोनि ललितपुराव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि खर'खौ दंफां हास'ग्रा मेसिनजों हास'नो नागिरनाय समाव गाज्रियै गोब्राब जोखोम जादों आरो बे सुबुङा गावनि खर' बाहागोखौ हास'नानै गसाइ शिबनो अफार होनो नागिरदोंमोन आरो बे अफारखौ सिगांनिफ्रायनो होनो होननानै बुंखाबाय थायोमोन। गावनि जिउखौ दानो नागिरनाय सुबुंनि मुङा जाबाय दीपक कुशवाहा। लेबारनि खामानि मावनानै जायो। दीपकनि बिफाया बुंनाय बायदिब्ला दीपकआ गसाइ शिबखौ गोबां मानियो आरो बियो गसाइ शिबनो गावनि खर'खौ दानो थाखाय रादाय होनाय दंखायोमन। उनाव दीपकआ जाथायखौ मन्दिराव खालामनाय समाव होसिख्रावनायाव साखाथिनि मानसिफोरा फैनानै बेखौ थै गनाय थासारियाव बा गाज्रि थासारियाव बोखांनानै हस्पिटालसिम लांनाय जादों। बे समाव दीपकखौ गाज्रि थासारियाव एबा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय LGBI रानी गेट साखाथियाव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ गोबौआथारजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव फिसाया रागाखौ सहायनो हायैयाव बे जाथाया जादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय बाजान्दी राभा आरो बुथारा दुथां फिसायनि मुङा जाबाय बिनय राभा। बे समाव बिनय राभाया खारखोमानानै दङ आरो बेखौ पुलिसा नागिरगासिनोबो दङ। बिहार रायजोनि समस्तिपुराव सासे ASI पुलिस अफिसारा मोसौ फालांगिरिफोरजों बा मोसौ फालांगिरि खालामग्रा सुबुंजों गुलि गावजानानै बुथारजादों। पुलिसा साथाम मोसौ फालांगिरिखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव पुलिस बादायाव लांनाय समाव पुलिस बादायावनो गुलि गावनानै सासे ASI अफिसारखौ बुथारनानै खारखोमा लांदों। थैनाय पुलिस अफिसारनि मुङा जाबाय नन्दकिशोर यादव। थांनाय साननैसो सान सिगां गोमानाय जोंहा रश्मिरेखा नार्जारी जायबा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गोमादोंमोन बा किडनेप होननानै नोंथांमोना एसे बुंदोंमोन आरो नायगिरि होदोंमोन। दा बिथांनि आपडेटआ माबायदि एसे बुंनो हागोन नामा? दा जेनेबा मथा-मथि जों दा डिटेल्स माबाखौ जों मोनथ'नाय जायाखै, थेवबो जोंनि नागिरनाया दिनैसिम जों सोलिगासिनो दङ। दिनैबो थिग नै बे गुवाहाटी नोगोरमायाव जोङो गुवाहाटीयाव थानाय माखासे ASIDFफोरखौ कल खालामलायनायनि गेजेरजों जोङो फुरा नायबिजिर खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो दाख्लै गोमानायनिफ्रायनो जोङो थाथ'नाय गैयै नागिरगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बे गुवाहाटील' नङा, जों गोबांथार जायगाफ्रावबो दिल्ली, मुम्बाइ, बेबायदिनो बोजों बेंगलर गोबांथार जायगाफ्रावबो जोङो बेबायदिनो खबर हरना दोनजोबनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे ट्रेन स्टेशन आरो बेजों लोगोसे फ्लाइट बेबायदिनो एयारपर्टफ्रावबो जोङो गोबांथार मानसि दोननाय जादों, जाहाथे बेफ्राव गाखोनो थाङोब्ला जेन निस्सय नुयोब्ला बे मानसिखौ हमनानै लाखिदों होननानै। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा मानसिया हमनानै लाखिगोन बिनि सायावबो निस्सय नै जोंना जायबा गोमाजानाय बिनिनो हासबेन्डआ दंफैयो आंजों, बियो बुंगोन। दा निस्सय जाया हमगोन बेनोबो माने नोंथांमोननिफ्राय बुंदोंमोन जे किडनेप खालामनाय बायदि होनना बुंदोंमोन, बे बेसेबां सैथो? दा एक्सुवेलिथ' मथा-मथि बाथ्राया बहुद साननो गोनां। दा मथा-मथि बेलासि 6:30 टाइमावनो जानाय घटनाखा, सिगांबो बे बाथ्राखौ बुंखाबाय। ओमफ्राय दा बेखौ रावबो नुवाखै। ओमफ्राय दा मथा-मथि माबायदि थिखांना लांजादों माने जों दाबो डिटेल्स जों हमदांनो मोनाखै आरोखि। दा जों फुरा जोङो बेखायनो बहुद सिन्था सरजा खालामनायनि गेजेरजों जों नागिरगासिनो दङ। दा बेखिनि आरो दा बेखायनो मथा-मथि डिटेल्सखौ नै दा बे गावनि फिसाय जायबा हासबेन्ड बियो एसेब्लाबो होगोन। दा जेनेबा जोङो फार्स्ट टाइम आङो इउटुब चेनेलाव हगारनाय हिसाबै आङो जिखिनि बुंनांगौखौ आङो बुंबाय। जेनेबा जों दा नागिरगासिनो दङ। ओमफ्राय जिखिनि बांसिन मिथिनाय बे कन्टेक्ट नाम्बारखौ जायबा हासबेन्ड बिनिखौ होजानाय हिसाबैहाय बे एसेबाबो बांसिनखौ मिथिगोन। दा बेनिफ्रायनो सोंनानै लानो हागोन। दा जोङो फुरा नागिरनाया सोलिगासिनो दं आरो नागिरनानै जोङो लाबोनो नाजाथारगोन आरोखि। दा बेखिनि आरोखि।
दा बिथांनाव सोंनो नोंथाङा नोंथांनि बिसिखौ लांखारनाय समाव बा गोमानाय समाव नोंथाङा न'आव गैयामोन नामा? आं न'आव गैयामोन। बबेयावथो दंमोन? आं बिजनियाव दंमोन नदियापारा। ओरैनो नोंथाङा मा मावो ओरैनो? आङो बिदिनो अन्थाइ बाला बिजनेस खालामो आरो। ओमफ्राय नोंथांनि मुङा? आंनि मुङा प्रेमेन बसुमतारी। गामिया गोमानाय टाइमखौ होननो हागोन नामा? खैथासोआव गोमादोंमोन? गोमानाय टाइमा जाहैबाय 6थासोआव आरो। बेलासिनि? बेलासिनि 6टा। माबा मोनसे सन्देह दंमोन नामा सिगांनिफ्राय? सन्देह दंमोन ना सिगांनिफ्राय सोरजोंबा फन रायलायनायफोरनि? आंनावथ' जेबो सन्देह गैयामोन। बियो मोजाङैनो थायोमोन आंजों। रावजोंबो रायलायनो नुफेरामोन? रावजोंबो नुवाखैमोन। ओमफ्राय दा जायफोरा हमना दोननाय बिथांमोननो माबा मोनसे एवार्ड होनो नागिरदों नामा नोंथांमोना? औ बेखौनो आं बुंनो सानो, जाय हमनानै दोननो हायो बा लाखिनानै दोननो हायो बेनो आं 50,000खौ एकदम डाइरेक्ट होथारगोन एकदम। ओमफ्राय नोंथाङा मोनबाथाय बिथांनो 50,000 होगोन आरो ना? औ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना जायबा बिथांनि बिसि रश्मि रेखा नार्जारी माखासे फट'खौ होगासिनो दङ। बे सावगारि नुनाय माखासे सावगारि नुनाय बे बिसिजों लोगोसे फिसाज्लाबो दंफायोना? दङ फिसाज्लाबो दंफायो। बिसोरखौ हमना मोनोबाथाय आरो नै बिथांनो खोन्थाहरोबाथाय नोगोद 50,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। ओमफ्राय बियो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं आरो दिनैबो नोंथांनि बेबायदिनो चेनेलनि दारैहाय बिथाङा निस्सय गावनो बुंखाबाय गावनि खुगाजोंनो। दा बियो निस्सय होगोन। दा जायनो हमो 50,000खौ बियो फुरा अफार होखागोन आरो लगे लगे जायानो हमनानै दोननो हायो खामानिया साक्सेस जाबाथाय बिनो लगे लगे फनपे खालामनानै बियो होगोन आरोखि। दा बियो माने फिसानि टेनसनजों ओरै गावनि हिन्जावनि टेनसनजों बहुद माने टेनसनाव दङ मानसिया। दा बे हिसाबैनो बारा स्पष्ट बुंनो हायै जादों। दा बेनो आरो निस्सय गावनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय आरो बुंगासिनो दंखायो बियो माने जायनो हमगोन बेनोहाय माने 50,000खौ बियो रोखा होखागोन आरोखि। दा बिनि फिसाज्लाया बेसे गिदिरमोन? फिसाज्लाया 7 बोसोरसो जाबाय होनदों। बियो माने बङाइगावनि ट्रिनिटि इंलिश स्कुलाव फरायदोंमोन ना? औ क्लास बेसेबां होनदोंमोन? क्लास 2आव फरायगासिनो दंमोन आरो मानसिया। ओमफ्राय दा बिनिखायनो आंबो नैबे ब्रादारनि चेनेलनि दारै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरगोन जोंनि जेसेबांनाखि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम प्लिज अननानै जेरावखिया नुवा मानो लाखिनानै दोन। ओमफ्राय डाइरेक्ट कल खालाम। बे लायनायनि बेबस्थाखौबो खालामनाय जागोन। ओमफ्राय जायबा हमदों बे मानसिनोहाय लगे लगे 50,000खौ सोनो राजि। दा खामानियाल' साक्सेस जानांगौ। 50,000खौ निस्सय मोनगोन। बियो 100 खाथां आरोखि। दा बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे गोमानाय रश्मि रेखा नार्जारी बेखौ लोगोसे आरियान फिसाला जाहैबाय बेखौहाय माने हमनानैहाय खबर हरनो थाखाय रायजो राजानिसिम गुरैहाय खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।